खुलुमबाय लोगोफोर बयखौबो आंनि बे गोदान मोनसे भिडिअआव आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो मोजां मोननायजों बरायनानै लाखिनाय जाबाय। बेजों लोगोसे आं नोंथांमोननि सेरावहाय मा होनो जेनाखि आं जि दादों बेखौहाय नोंथांमोनजों ससेब्लाबो शेयार खालामनो होननानै आं भिडिअ खालामनाय जाबाय। नोंथांमोना बयबो नायनो मोजां मोनोब्ला आंनि भिडिअखौ नायलांदो। ओमफ्राय नायनायजों लोगोसे भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो हाबानो जाबाय। ओमफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। ओमफ्राय भिडिअआ दिनैहाय हानायावसो लानाय जाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय भिडिअखौ नायलांदो। ओमफ्राय बेसेबा गोबाव जादोंमोन आं भिडिअ लाबोयैया गोबाव गोबावजोंसो हगारनो हायो आरोना भिडिअखौनो लोगोफोर समानो मिलाया।